Hello guys, welcome to Harimu Vlog YouTube channel. To guys, Harimu Vlog YouTube channel lo गासिबो नोंथांमोनखौ फिन खनसेबो बरायनाय थाबाय. To guys, आं दिनै मायाव थांनो नागिरदों? आं दिनै माइ रोगानो थांनो नागिरदों. ओमफ्राय टाइमाबो एसे लेट जाबाय. 11ता टाइमावसो फैदों आङो. अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम. मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होदो. लोगोसे दिनैसो चेनेलाव सोरबाफोर गोदान हाबदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो. नायदो लुक्सखौ गाइसमोन माबायदि गानना फैदो. थ' नायलांबाय थायोबानो जाबाय नोंथांमोना. जोंहा मादारा फोथाराव थाहैखाबाय आरो. अब्ला नै जोबस्रिजोब्बायानो माइ माखासेया. नायनानै लाबानो जाबाय. हानायफोरा जोबस्रिजोब्बायानो. थ' आङो दायो थांगासिनो दं हारसिं. 11ता टाइमावसो थांखायो माने माइ रोगानायानो खावब्लाब्ला नुखादो गाइसमोन टपि गाननायजों. गस्लानि कालारजों लंपेन्टनि कालारखौ नायबानो बेलेग नुखादों गाइस. भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थानो थाखाय बयखौबो खावलायनाय थाबाय. मोजां मोनोब्ला लाइक खालामदो. मोजां मोनोब्ला नङा, मोजां मोनबाबो मोनाबाबो लाइक खालामदो. ओमफ्राय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो. थ' अब्ला नायलांबाय थादो गाइसमोन. दोनबाय गाइसमोन. नै जे थ' माइआ मोनजोब्बाय. नैफोरजोंथ' हाखांजोब्बायानो. ओमफ्राय जोंहाना नैयाव मा बिमाया रोगागासिनो दं. आं सोरनो खिथिलांगोन खाथियाव थांनानै. थ' नायलांबाय थायोबानो जाबाय गाइसमोन. चलो जाय बिथांमोना आंजों सापर्ट दङ आरो थाबैनो 1K खालामना होगोन होननानै आं आसा खालामनानै थाबाय. बारा नांला गाइसमोन 1K जानो मथा मथि माबा नांगौ गाइसमोन 40सो नांगौ नामा. ओमफ्राय थाबैनो खालामना होबानो जाबाय. जाय आंजों सापर्ट दं कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय. सान्दुं गोसाथार गाइसमोन. रोगानांसिगोन थेवबाबो उपाय गैया. बोरै नुदो गाइसमोन? लागाव बेफोरखौ रोगाजोबनांगौ. बेयाव जोंहानि नङा इयो जोंहानि नङा. थ' भिडिअखौ नायलांबाय थादो. अब्ला मादार रोगागासिनो दं. अबाव दोनगोन जमा? हा? ओंखायनोथ' अबाव दोनगोन जमा? इयाव थालांजोबदो नामा? ओमफ्राय बजायालाय मानसि मा दुरबल एसे मोजां खानांगौ. ओमफ्राय नैयो सोरानि मोननिया जोंहानि न' माइ हाग्राफोरानो माइखौ थालांहोजोबदोनो. ओमफ्राय नै मोनियाबो जोंहानि आरो इ खावसेया मोनाखै. इखौ उनाव हानांसिगोन न'निया. उपाय गैया खावसे मोनाखै नालाय. लागाव गाइसमोन थाबैनो 1K खालामना होदो. लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो. गाइसमोन दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै. थाबैनो 1K खालामना होदो गाइसमोन. आं नेनानै दं 1K थाबैनो जागोन होननानै. माबायदि नुदो आरो मोजां नुदोना नुवाखै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर. अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय. मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो. आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो. आं दहायनो बुंखांबाय बे बाथ्राखौ. आरो फिरसे खनसे बुंबावबाय. आरो थाबैनो 1K खालामना होदो. आंना 1K जाबानो माने मनिटाइजेसन जाबाय होननानै सानना लाबाय आङो. बारा नांला गाइसमोन 40ल' नांगौ. शेयार खालामबानो बियो थाबैनो 1K जागोन. अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै. नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन. बाय बाय टाटा गाइसमोन.